खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबा हरनाय थाबाय। दिनैहाय आं भिडिअखौ जेबो भिडिअ लाबोआखै। मोनसे भिडिअ नुबाय आं फेसबुकाव, नामखौथ' मिथिया आङो। इउटुबाव नुदों आरो बि बयस होननाय मोनसे इउटुब चेनेल। नामा माथाय आंबो मिथिया, बाट बिराद दुखु नांथावना फंबायनि बुंनायफोरखौ नुनानै बिराद दुखु नांदों आरो। जेरै बुंदो जे फैसाया बिनि गावनि नङा, सोरबा लोगोआसो बेखौ फोथायनानै होदोंमोन आरो 19,000 फैसाया माने जों मिडिल क्लास फेमिलिनि मानसिफोरनि थाखाय बहुत लाखनि समान जायो। बेखौ आंबो मिथियो माबायदि। हाजारसे फैसायाबो बहुत आरो जोंफोरबायदि मानसिनि थाखाय। फंबाय बि बयसनि मैया बिथाङा फंबाया फेन्सि बाजाराव मबाइल बायनो फैदोंमोननो। मबाइल बायनो फैनायावनो जालुकबारिनिफ्राय जेथिया फेन्सियाव फैनायनि लामायाव फैसाखौ मबाइल बायनो लाबोनाय फैसाखौ खावजायो। भिडिअखौ नुनानै बिराद हामा नांदो आरो। फंबाया बुंदों फैसाया मालायनिसिम सोरबा बेलेगासो होनाय लोगोआ। ओमफ्राय बयखौबो मोनसे मेसेज हरनो नागिरो आरो भिडिअनि गेजेरजों। जायफोर बिथांमोना गुवाहाटियाव गोदानै मालाबासो फैयो, बिसोरखौ आं बुंनो नागिरो, प्लिज गुवाहाटियाव फैबाथाय बिराद केयारफुलि था। माने इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ केতিয়াव बेक साइडआव लानाङा। बेगफोरखौ लाबोबाबो उनथिं बामना लानाङा, बिथिं सिगांथिंनो बिदि बानानै लानांगौ। आरो जुदि बेग थायाबा, बेलेग जेबो अपसन गैयाबा, जुदि पार्सफोरखौ बिदि आखायावनो ला। सिख्लाफोरखौबो बुङो आं, बहुतानो सिख्लाफोराबो बिदि जायो। पार्सफोरखौ बिदि आखायावनो ला। आखायाव लाबाथाय नों केयारफुलि लाबाथाय रावबो जेबो खालामनो हाया। बेगफोराव मानोना जोंनि फैबाथाय बेलेग गोदान जायगायाव कनसेन्ट्रेटआ बेलेगथिं थांबाय थायो, ओंखायनो बेगफोरखौ माने केयार लानो हाया, माने बावगारना थायो। बिदिनो फैसा इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ जों मालाबा पकेटमारफोरा खावना लाङो। गुवाहाटिया ओरैबायदि जायगा जेरावनोखि गोबां बायदिसिना रोखोमनि मानसि बाहेरानि फैनानै जमा जाफैयो, थाफैयो बेयावनो। बेयाव थेला आलायानो जा, रिक्सा आलायानो जा, अट' ड्राइभार, बास कन्ट्रेक्टर, बिसोरो ओरैबायदि सालाक माने मानसिफ्रा। इसोर बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ नुबानो सिनायखायो। लकेल मानसिनि थानाय, थाबायनाय, रायलायनायनि मा होनगोन एक्सप्रेसन आरो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफोरनि थानाय, थाबायनाय, रायलायनायफोरखौनो बिसोर नुबानो मिथिखायो। ओरैबायदि माने इसोरो सालाकखा आरो। ओंखायनो गुवाहाटियाव फैबाथाय बिराद केयारफुलि थानांगौ। नों गोदानै फैदोंबाबो गोदान बायदि दिन्थिनाङा, पुरा कनफिडेन्टलि फैनांगौ, कनफिडेन्टलि रायलायनांगौ मानसिफोरजों। गोदान बायदि केতিয়াव नों जुदि माबा मोनसे जायगाखौ सिनाया, ड्राइभारफोरखौ केতিয়াव सोंनाङा जे उमुक जायगाया बहा दङ, बा भाराखौबो सोंनाङा भाराखौ बेसे लागोन होननानै। डाइरेक्ट बुंखा, नों जिमानखिनि आन्दाज खालामो बेसिम थांनायनि भाराया जेसेबां, नों एसे सिगाङावनो फैनायनि सिगाङावनो एसे मिथिनानै लानानै फैनांगौ। माने बेसे सोरबा लोगोफोर थाबा सोंनानै फैनांगौ। जुदि नोंसोरो फैनानै जुदि बेयाव अह दह जाफैयोबा, बास ड्राइभारफोरखौ, अट' ड्राइभारफोरखौ सोङोबा, इसोर हदायबो थगायखायो गोदान मानसिफोरखौ। ओंखायनो गुवाहाटियाव फैबाथाय बिराद केयारफुलि फैनांगौ, एसे माबानानै। मानोना गुवाहाटिया गोबां बायदिसिना मानसिजों बुंफबनानै, रावखौ फोथायनाङा। आरो गोदान बायदि दिन्थिनायनि आखायाव प्रुफबो दङ, भिडिअ दंखायो। ओंखायनो FIR मोनसे होनाय मोनबा हामगौमोन, बाट दा मोनथिथ'वाखै फंबाया होबायना होआखै FIRखौ। बाट होबाथाय फैसाखौ आसा दङ आरो। भिडिअनि लास्टावहाय आं मोनसेल' खोथा बुंनो नागिरो बयखौबो, जायफोर बिथांमोना गुवाहाटिनि बाहेरनि। गुवाहाटियावल' नङा, न'निफ्राय ओंखारबानो गावनि इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ, फैसायानो जा बेलेग बुस्थुआनो जा, गावनो केयारफुलि लानांगौ। फंबायखौबो बुङो आं, नेक्स्ट टाइमनिफ्राय बिदि केयारलेस जानांला। बहाबा ओंखारबाथाय गावनि इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ गावनो मोजाङै ला, मोजाङै केयारफुलि ला। स' बिदि खालामब्ला हदायबो मोजाङानो जागोन। ओमफ्राय दुखु खालामनाङा, थाबैनो गोदान मबाइलजों गोदान भिडिअ होनायखौ जों नेगासिनो दङ। स' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।